खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै जोङो दाखालि जोङो डनेशननि भिडिअ बानायदोंमोन मिरु जोबथेसालियाव एबा सेन्ट्रेल जेलाव जोबजानाय जायबा XNDB आफादनि मावथिफोर केदारफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होनो थाखाय रंजालि बैसागोनि मुङाव गरसे गरनैयानो जा हेफाजाब होनो थाखाय जोङो भिडिअ बानायदोंमोन डनेशननि थाखाय आरो जों बे डनेशन बानायदोंमोन देरहासार इस्लारि बिथां गौपुर बिआर चेनेल बिथां आरो लोगोसे अफ्रिब दैमारि बिथां आरो लोगोसे MJ आरो लोगोसे आं भिडिअ बानायदोंमोन बै मोनथाम मोनब्रै चेनेलजों जोंनि आखायाव फैदों 20,800 रां दा बेखौनो जों फोरमायबाय गासै 20,800 रां फैदों आरो थोजासे नङाब्लाबो नोंथांमोनजों साबायखर बेखिनि रांखौ हरनायनि थाखाय दा बेखिनि रांजों जोङो मिरु जोबथेसालियाव जोङो बिथांमोननो जानाय लोंनाय आरो माखासे आर'नाइ बायदि बायदि आलु दालि दाउ बेदर आरो माखासे बिदिनो नाफोरबो हैगोन हालदै हाइजें बेफोरखौ नांगौ होननानै दाखालि खोन्थाखादों आरो दाखालि आं भिडिअ बानायनायखौ जायफ्रा नायदों बिथांमोना मिथिखागोन आरो जायफ्रा नायाखै बिथांमोना नायबानो जाबाय दाखालि बय भिडिअ बानायदोंमोन आङो मथा मथि दिनैजों से सप्ता सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन दा बे भिडिअआवनो जोङो डनेशन बिनाय जादोंमोन थाइसेयानो जा थाइनैयानो जा बेबायदिनो थाइसे थाइनै 1,000 2,000 गोबां अनफावरिफोरा हरदों दा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे बे हाबाफारियाव गोबां दैदेनगिरिफ्राबो गरसे गरनै हरदों होननानै जों मिथिदों आरो लोगोसे बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि EM रनजित बसुमतारी उर्फे बिआर फेरेंगा बिथाङाबो फैसा हरगोन होननानै खोनादों नाथाय बिथाङा फैसा हरगोना बेसेबां सैथो बा मोनसे मदद हरगोना बेसेबां सैथो बे दासिमबो रोखा नङा बे मोनसे खोनानाय बाथ्रासो जुदि बे बाथ्राया सैथोबाथ' जोबोर मोजां आरो जुदि सैथो नङाबाथाय बेखौ जों बुंनो रोंला दा बेनि सायावनो जोंनि इउटिउबारफोरा एसे मोजां मोनदों मानोना जोङो बिथांमोननि थाखाय एसेबाबो जोङो नोंथांमोननिफ्राय रां लाबोनानै बिथांमोननो हैनो हासिगोन आरो बिथांमोना नैबे बैसागो फोरबोखौ फालिसिगोनानो माब्ला फालिनाय जागोन माब्ला मानाय जागोन बेखौ जोङो मोनसे भिडिअ बानायबावगोन दा बेनि सायाव डेटआ जाखाबाय दिसुन नाथाय बेखौ जोङो रोखा खालामथ'नाया बे डेटआ फावसायनोबो हागौ सिगांबो जानो हागौ दा बेहायनो गोबां सिंगारफोरबो लांनाय जागोन जोंनि बर'नि सिंगारफोरबो लांनाय जागोन नाथाय जोबथेसालिनि सिङाव प्रग्राम जायोब्लाबो बेहाय जोङो भिडिअ बानायनो मोननाय नङा मानोना बे मोनसे जोबथेसालिसो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जुदि भिडिअ बानायनो मोनोब्लाथाय जोबोद मोजां जागौमोन नाथाय मा होनबावनो बे सोरखारासो मिथिगौ मानि थाखाय बे जोबथेसालियाव भिडिअ बानायनो होआ आरो लोगोसे जोंहा दा रन्जन दैमारि सार बिथाङाबो बेयो फैनो मोनगोन ना मोना बेखौ दा रोखा खालामनो हाया मानोना बिथाङा नैबे काइलिपारायावसो थायो काइलिपारानि मोनसे बैतालानि मोनसे जेलाव आरो लोगोसे नैबे लख्रा सेन्ट्रेल जेल जाहैबाय लख्रा बेहाय गोबां दैदेनगिरिफोर आरो लोगोसे XNDBनि मावथिफोरा बेहाय जोबजानानै दं दासिमबो सोरबा सोरबा जिउनि साजा होनाय दङ सोरबा सोरबा बिदिनो बोसोरनै बोसोरथाम थाबावनांगौ दङ बेबायदिनो गोबां दुखु सुखुनि गेजेरजों बिथांमोना दा रंजालि बैसागो खुंनो लाहार फाहार खालामदों आरो बिथांमोना दा बे बैसागो बोथोराव रंजानो लुगैयो नोंथाङानो जा आंआनो जा जों गासैबो बैसागो बोथोराव रंजा बाजा खालामनो लुगैयो बे गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे नेम दा बेखौनो आं फोरमायबाय लोगोफोर गासै जोंना मोनथाम मोनब्रै इउटिउब चेनेलजों 20,800 रां जादों बेखिनिखौनो फोरमायबाय लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।